चिरां जिल्ला काराटे डु एसोसिएशना कलकातानि इन्डोर स्टेडियामाव जालांनाय काराटे चेम्पियनशिपआव सना, रुपा आरो ब्रन्ज मेडेल मोनबोनाय सोलोंसाफोरखौ बरायनायजों लोगोसे फोरमानलाइ रानदों। थारैनो कलकातानि इन्डोर स्टेडियामाव जालांनाय काराटे चेम्पियनशिपआव चिरां जिल्लानिफ्राय गेलेगिरिफ्रा सना, रुपा आरो ब्रन्ज मेडेल मोनबोनो हानाया जोंनि गेजेराव मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां लाना फैदोंमोन। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला काराटे डु एसोसिएशननिफ्राय कलकातायाव खुंनाय काराटे चेम्पियनशिपआव चिरां जिल्लानिफ्राय देरहासार जाबोनाय गेलेगिरिफ्रानो जादों नवजिता शर्मा कुमायदा, बिथाङा गल्ड काटा सिलभार मोनबोनो हादोंमोन। योगेश बसुमतारिया कुमायदाबो सिलभार काटा ब्रन्ज मोनदों आरो कुंफु बसुमतारिया काटा ब्रन्ज, काम्पा बसुमतारिया काटा सिलभार, अनिल बर'आबो काटा सिलभार, अन्वयना रयआ काटा ब्रन्ज, सोमावसार ब्रह्मआबो काटा ब्रन्ज, हिरा दैमारिया काटा ब्रन्ज, प्रीतम ब्रह्मआबो काटा गल्ड, अमृता मुसाहारिया काटा सिलभार, नमिता ब्रह्मआ काटा ब्रन्ज, कुमायद सिलभार मोननो हादों। लोगोसे बेनि अनगायैबो बिदांस्रि मुसाहारियाबो काटा ब्रन्ज मोननो हादों। मख'जाथावदि कलकातायाव खुंजानाय काराटे चेम्पियनशिपआव देरहासार जाना सना, रुपा आरो ब्रन्ज मेडेल मोनबोनो हानाय बैसोर गासैबो गेलेगिरिफोरखौनो दिनै चिरां जिल्ला काराटे डु एसोसिएशना बरायनायजों लोगोसे फोरमानलाइ रानदों। मुङा बिदांस्रि मुसाहारि। बबे जायगा? आङो बेंटल सालबारि गान्दागा गेबनि। बबे जायगायाव गेलेनानै मेडेल मोननो हादों? कलकाता नेताजी इन्डोर स्टेडियामाव गेलेनानै आङो ब्रन्ज मेडेल मोनबोनो हादों। माबायदि खस्थ' खालामदोंमोन बे मेडेलखौ मोननायाव? मेडेलखौ मोननो बुहुत खस्थ' खालामनांदों आरो बिराद हार्ड बे गेमखौ गेलेनो, ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजोंबाबो नाजानायजों आं मोनबोबाय। बेयाव गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों। नोंथ' बेंटल सालबारिनि बबे जायगायाव सोलोङोमोन? आङो सिगाङाव दा बेंटल एमबि स्कुलाव सोलोङोमोन, ओमफ्राय दायो जोङो बेंटल बिसिडिसि अफिसाव सोलोङो। दासिम बेसे लेभेलाव फैखो गेलेनायनि बेलायाव? गेलेनायनि बेलायाव आङो दा ब्लेक बेल्टसिमाव दंथ'यो। इयुनाव माबे सानदों दा? इयुनाव गेलेलांबाय थागोन आरो इयुनाव सासे पुलिस जानो सानदोंमोन आं, आसाम पुलिस। जागायजेननायनिफ्राय गेलेनानै दासिमाव मोनबेसे मेडेल मोननो हाखो? मेडेला 8टा 6टासो दङ, आं माखासेखौ बावबाय आरो दंबावोमोन। बेंटल सालबारिनि बिमा बिफानि नामखौ? बाबानि मुङा बिरबल मुसाहारि, ओमफ्राय मामिना बिना मुसाहारि। फोरोंगिरि सार दिङा बसुमतारि, सारनि गामिया थुक्राझार बालाझार। बेनो। जोंनियाव 7 थांदोंमोन जोंनि बेंटल क्लाबनिफ्राय, ओमफ्राय जों 7 मोनदों, सानैयाथ' मोननो हायासै, जों 7 मोनबोबाय। কলকাতাত হৈছিলে ইণ্টাৰনেশ্যনেল চেম্পিয়নশ্বিপ হৈছিলে। মই গ'ল্ড আৰু চিলভাৰ পালোঁ। গেমটো বহুত কষ্ট আছিলে, গৈছোঁ একেলগে কষ্ট কৰি, বহুত কষ্ট হৈছে। আমি 7-8খন দেশৰ লগত খেলিব লগা হৈছে, 5-6টা ৰাউণ্ডমান খেলিব লগা হৈছে, বহুত কষ্ট হৈছে, কিন্তু ভালে লাগিছে, অনুভৱটো ভালে আছিলে। মোৰ ক্লাছ 1ৰ পৰা মই খেলিলোঁ, এতিয়া মোৰ 10 বছৰ হ'ল খেলা। মোৰ ছাৰৰ নাম বিৰদাও ব্ৰহ্ম। চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ হয় মই। ভৱিষ্যতত খেলিয়ে থাকিম বুলি ভাবিছোঁ, আৰু ডাঙৰ গেমবোৰ খেলোঁ, কমনৱেলথ গেম এইবোৰ যদি পাৰোঁ ভৱিষ্যতে, তাকে। মই ধন্যবাদ মোৰ ছাৰকে দিব খোজোঁ মেইনলি, তাৰপিছত আমাৰ যোনটো ষ্টেটৰ কোচ হয় জয়ন্ত বৰ্মন ছাৰ, তেখেতকো ধন্যবাদ দিওঁ। মোৰ মা পাপা চবে সহযোগ দিছে, সেইকাৰণে সিহঁতকো ধন্যবাদ দিছোঁ। আমাৰ টিমৰ পৰা 15জনমান গৈছে, তাৰ পৰা মেডেলো আহিছে 15টামান। কিছুমানে 2টা পাইছে আৰু কিছুমানে 1-এটাকৈ পাইছে। মোৰ নাম নৱজিতা শৰ্মা। মোৰ পাপাৰ নাম মানৱেন্দ্ৰ শৰ্মা আৰু মোৰ মাৰ নাম ৰূপামণি শৰ্মা। আমি বিজয়া টাউনশ্বিপতে থাকোঁ আৰু এতিয়া ইয়াতে আছোঁ। बिथांमोना दिनै मेडेल मोननो हाबाय, बे समाव माबायदि गोजोननाय मोन्दों सासे फोरोंगिरि जानानै?
सासे फोरोंगुरु जानानै बेखौनो बहुत गोजोननाय मोन्दों सिगांबो गेलेनानै जोंनि गथ'फ्रा इन्टारनेसनेलाव मेडेल मोनबोदों थिग बिदिनो आरो एबार बोसोरावबो मोनबोदों एबार 15टा मेडेल मोनबोदों जोंनि चिरां जिल्लायाव बबे जायगायाव गेलेनाय कलकाता नेताजि इन्ड'र स्टेडियामाव जादों नोंनि आन्दाराव साबैसे गथ'फोरखौ नोंथाङा बेहाय दैथायहरनो हादों बेयाव आंनिफ्राय जोंनि चिरां जिल्लानिफ्राय आङो 20सा स्टुडेन्टफोरखौ फाथायहरदोंमोन गेलेनो थाखाय लानानै थांदों माबायदि देरहाबोनो हाखो दा 20सानि बिथोराव जोंनियाव 15 जन बा 15 जन प्लेयारा मेडेल मोनबोनो हादों इयुनाव माबायदि आरो बेनिफ्राय साबसिन गेलेगिरि बिथांमोनखौ बबे जायगायाव दैथायहरनो थाखाय सानदों इयुनाव बिनि टारगेट लागासिनो जों दा वर्ल्ड लेभेलसिम बोरै सहैयो आरो वर्ल्ड काराटे लेभेलसिम सहैनो थाखाय जों थांखि लागासिनो गथ'फोरखौ साबैसे गथ'फोर दं दा आंनियाव बेयाव RCC क्लाबाव 60सा दङ आरो बलांगुरियाव दं बड' हाउसाव दं बेंटलाव दं गसाइगामियाव दं बिदिनो आरो दंबावो दाब गोबां गथ'फ्रा काराटे सोलोंनो थाखाय गोसो दं नाथाय सोलोंनायनि खाबुखौ मोना दा नोंथांनि फरायसालियाव नैबेयाव एकाडेमियाव सोलोंजानो थाखाय माबोरै मोनगोन बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन माखासे जों फेसबुक पेज दङ काराटे एस'सिएशन अफ चिरां डिस्ट्रिक्ट बिनि दारैबो जोंनियाव मेसेज खालामना फैनो हागोन ओरैनो नैबे चिराङाव बबे जायगायावहाय सेन्टार दं सेन्टारा जाबाय बे जोंनियाव धालिगाव RCC क्लाब आइएसएलनि आन्दाराव दं मोनसे ओमफ्राय बड' हाउस दङ रिजार्भ पुलिस खाथियाव आरो बेंटल माबायाव दङ CRP केम्प खाथि MP स्कुल खाथियाव दङ ओमफ्राय बलांगुरि हाइ स्कुल बेयावबो मोनसे दं आरो गसाइगामियाव मोनसे दं बे खेलाखौ फोरोंनो थाखाय गथ'फोरजों माबायदि खाब जानानै फोरोंनांगौ गोनां जायो नोंथाङा माबायदि खस्थ' मोनो बे खेलाखौ फोरोंनो बहुद खस्थ' मोनो मानो होनबा उन्दै गथ'फोर 6 इयार्स 5 इयार्सनिफ्राय लायो बहुद बुजायनांगौ जायो आरो बुजायनानै फोरोंनांगौ जायो सोरबा बायदिया एसे अख्रा दुब खालायो बेखौ बहुद मेनेज खालायनांगौ दं आरो जों दा टिचार हिसाबै माबा दङ दा एक्सपिरियेन्स जाबाय फोरोङै 2014निफ्राय फोरोंनाय नालाय फोरोङै दा जों टेलेन्ट जाबाय आरो माबायदि बुजायबा गथ'फ्रा खोथा लायो बेखौ जों बुजायगासिनो आरो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन